दिनै जोंनिया ब्लगा बेनो जागोन नाजों मैथाजों संनायनि ब्लगानो नोंथांमोना नायलांबाय था जाजासिम हाजोनि संनायखौ नोंसोर मारै नायो हाजोआ जोंखौ नायदो बा अमा बेदरजों मैथाजों आरो नाजों मैथाजों दंबावो लोगोफोर नायदो नेबो मा दं बले माथो दं नाजों मैथाजों नैबो लाबोखाबाय नै जानाय दा थुजानि मा ओंख्रि लांफानांगौ फैजानो आं थांबाय ना नैबे नाथुर बाथोन ओमफ्राय बे नाजों मैथाजों जागासिनो हाजोआ मारै जादों नाय जानायखौल' हाथाय गोलाव गोलाव बहनना जागोन इयो नैबे मैथा नैबे नोंथांमोना नायलांबाय था दिनै नाजों मैथाजों संदों नै नाजों अमा बेदर मैथाजों अमा बेदर संदों नै ओमफ्राय बे नाथुर बाथोन नैबे नाजों मैथाजों गोजा गासैबो नोंथांमोना नायलांबाय था जागासिनो दं नै हाजोआ हाथाय बहन नायबाय था नोंसोर नै मारै जायो नुवाखै हाथाय बहनलायनानै